Hello लोगोफोर good morning to all दा जाबाय टाइमा 3:30 जाबाय आरोना 3:30 सिखारबाय जों एसे थाब सिखारदों दिनै एसे बायह्रायाव थांनांगौ दंना एसे प्रिपेयार खालामनो आरोना good morning guys good morning guys good morning मोखां सुनसै एसे देलायसै थांसै ओरै गोसोम थांसै बेनि उनाव बायह्रायाव थांसै बेरायनो माने खारहैनो वर्कआउट खालामनो आरोना दे होमबा लोगोफोर ini yang tema lebar naik. Lion Production. Videoku suruh kalambai road running niफ्राय जोङो road running खारदों आरोना फुङाव जोङो फ्लाइअभारजों खारलांनानै फ्लाइअभाराव दसे वर्कआउट खालामबाय आरोना बेवहाय जों वर्कआउट खालामनानै फैफिनबाय आरोना जों थाबायना फैबाय फैनायाव आदाया ब्रेकफास्ट लाबोदों लोगोफोर दिनै ओंखाम एवनाय होदों आरोना गाइखेर ओमफ्राय मैयानि ना बाथोनखौ लाना फैबाय ओमफ्राय आपेल दाउदै लागायबाय लोगोफोर जागारसै आरोना स्कुल थांनायनि सिगां आङो दे होमबा लोगोफोर एबार थांसै कलेज ब्रेकफास्ट जागारसै खालामगासिनो थाबनो टाइम गैला 8:43 जाबाय 9:00निफ्राय क्लासआ थांगासिनो ओइ मा जादों नों रायखस बाबुराव अख्लाबजोब्बाय बिगुरा गावल' जायो आं हर गोसो थांसैलाय बियो होखाया आं बियो होखायाखै जाखांखाबाय जहाय रुमाव सिरि मानो नांगौ नोंनिखौलाय जा गासिबो बेथार गाज्रि जाबायलै बेथार गाज्रि बिदि थांसै आदैनि थांला होनबा थांसै दे नायलांबाय था नोंथांमोना माला इउटुबार गिदिर जायो रा इउटुब गिदिर जाबा मासो जागोन आंखौ नुबाय थायो बे भिडिअआव मासो जागोन माबा 1 मिलियन जाबासो जागोन नों माखौ दाम गोसाथारना 1 मिलियन नांगौ 1 मिलियन गासिबो नोंथांमोना साबसक्राइब खालाम 1 मिलियन खालाम न'आव मोनजागोन अमा देसिनाव जाखाया सानबा अमा देसि मासे लागायनांगौ गिदिरनो गोजा नुखायो मानसिखौथ' बाबुराव नुखायो मास्क गानबासो एक्टर नुखायो माने सयथिबो बेसर गायगोन न' एबा साइज मोनसिना भिडिअ खालामनाय बरिया मोनसिगोन हेलौ गाइस होनलायनो हासिगोन जि साइज नुखायो ओरैबाबो फुल लाइन फुल गायगोन गायबाय फुल गायबाय बे जायगायाव सामफ्रामबो भिडिअ खालामनांगोन आं थांबाथाय मिथिबाय नैबे सुदुर लाला खावासाखि नै ओरैजाय BTCनि ट्रेन्सफर्मार दोनग्रा बिल्डिं जाबाय बे माबा माबि जागोन शपिं हल माबा माबि जानो हागौ जों थांगासिनो दा ओरै खारेन्टारा दोंसे जफ्लांनांगौब्रा सेस जाखागोन माइरि थुब्रा कारेन्टआव थ' मोजां देलायखानायखौ ट्राक बिगुरा आफा हाद्रि सारफावजोब्बाय जोंखौ लांनो फैलायबावो थाङा जों लिंगौबा बेललै
Ini mati जोंलाय नेदोलाय समाव गोबाव नेदोलाय गथ' फैगासिनो सासे सिख्ला मोजां लोगो मावले गथ' Jamaila. Trend barskorong sila. Sige ba? Ini polis aja nak. Jangan kelas kau habis kau mencuri lana pergi baru na. Ini bawa baju ni. 1 hour later. Bawa baju ni. Selain itu jangan baju. Bawa ni train anak orang mana order ni. Belok karma jenis. Kari nama orang dia macam train nak, beli ni salah train tu. Emergency guys, cak suju kampai dah sih, angkai lele. Beli dia, wow, beli logo, kunci gas ni mau deh. Lagau, kuper Ship building 15 minutes later. Udah kula lawai beda. Sipiran ya kami masih kalah. Kod banyak langkah macam kamu sendiri. Sehingga kulit sendiri pikang nane yang kamu jabai yang dua orang tu sih. 43, 743. Good evening. Bilasi time jabai na. Bilasi mana mana jabai. Ang bilasi awal 3:30 se logo berjengkau koni bini jengi se game gelam na. Game gelna rene logo berjengki se enter selana pergi. Ta bilasi jabai ni cibiru hasil tu ada. Iku video banan kakaknya pergi cibiru rumah itu taruh tak lalai. Upaya dia kau punya berapa? Logo berang Saritan fitness karena ni semua physical kalama, practice kalama, ini workout kalama ada na. Ada di mana polis orang nak buat hangse, polis orang nak apa practice kalam se, moi tani pray. Ada polis apa lagi yang orang ni ada na. But isi kos tu ada jadi, ada risk kumpulan jadi. Moi ta yang orang tu bahasa sungai pray lah, ada saritan pray mana ada sim kos tu ada kan. Kos tu kalama se mungkin Sekolah, khusus kalau mau belajar macam mana sebenarnya, khusus kalau mau belajar. Aku kulis tu, mana aku bawa kulis online na, aku bawa kulis, sini aku bawa kulis,
बिए सेकेन्ड सेम मोननाय आरोना बिए सेकेन्ड सेमाव फरायोना जेनेबा नोंथांमोना सोरबाफोर बड'लेण्ड कलेजनि दङबा लोगो मोनोबा रायदावबानो जाबाय आंनिया फैनो नाजानाय आरोना लामा जेनेबा लोगोफोर लोगो मोनबा रायदावबानो जाबाय आरोना आंबो सोरखौबा सिनायोबा रायलायो सोरखौबा रायलायो सोरबाफोर इउटुबारफोर दङना जोंनि बगामानावबो दङ माखासे मानसिफोर बिसोरखौ रायलायो आरोना बेनो जोंनि टिभि रुमा बेनो बयबो नायो आरोना इन्जय खालामो बेयाव नायनानै दिनै रावबो गैया आं हारसिंल' नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ सेयार खालामनाय जाबाय आरोना आरो मिथिलांगोन लासै लासैनो साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय आरोना नोंसोर लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै उनाव गासैबो आंनि डिटेल्सखौ मिथिजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो साबस्क्राइब खालामदो लोगोसे वाट्सआप शेयार खालामना होदो होमबानो आंखौ एसे सापर्ट खालामना होनाय जागोन आरोना थेंक्स फर वाचिं लोगोफोर हैव ए नाइस डे गुड नाइट एक खेला हॉस्टल का खेला इसको जाली को खिलाएगा खत्म।